pila kok no sungana narok no tine oro botol khe nugui flag rok tuijak khe nugmani toma bishoy no tuyui nok tini samosok salai हामबाय खुलुमखा दिनै हरिपुर शक्ति केन्द्र बिसिङाव भट प्रचार अभियान चलाय दङ लामा लामाव जों अमहायखेनो साक्सासा नायथावखौ जों पद्मपुर बारवानि बाङै जत्त जागावनो जत्त एरियावनो शुद्ध हरिपुर शक्ति केन्द्र कायसेया अम सारा त्रिपुरा राज्योआवनो अमहायसिनि प्रसेस चलाय दङ ओ प्रसेस जत्त खागोनां खौगोनां आने ताखौ बुखुक जत्त फायो आरो सनो सुबासुर खायबै सिनि बिजेपि नो सिनि पिके मेदना गोबां बुदाय पायरनि बाङै जत्त खातंलायजाक तंथलायजाक असोंनो वानसलायजाक पिके मेदना गोबां बुदाय पायरबै जों जत्त खातङै जों दिनै ओ लं मार्च खायबानो सिनि रेलि जों अमन ताबक जों फ्लेग काहाके कायरवै जों तंलायजावो असोंनो सिनि कक असोंनो हामबाय